दिनैथ' 1 एप्रिललै गुसेंग्रा सोरखौ मा एप्रिल फुल खालामनोब्रा बेखायनोलै प्लेनिं खालामलाय प्लेनिं सोरखौबा थगायनो मेन्टेला मिथियाखै दांलै मेन्टेला बेखौ थगायनो दे मा होनना थगायनो नोंना मबाइलाव सिम मोननै दंना गैया दंनायालाय दं मानो मोननैखौबो मोनबाय नामा मेन्टेला नाम्बारखौ नोंनिखौ मोनसे गोदाननिखौ मोनाखै है जाबाय होनबा दं नाम्बार खालामनि बेखौ ओइ माथावनो हमनाखै माथो आरे आं दंना हिनजावनि रायलायफ्लानायाव मा सिन्था खालामदों नोंलाय मा होनना थगायगोन फनल' खालामग्रोलाय नोङो आं रायलायगोन दे र' होमबा खालामलाय सालाखौ सैमा थगायनाय होनलै नै रोंबाय र' रायलाय आरो सोर जालायखो नाम्बार गोदानसो दङ नार्साया जाता पेता नाम्बारजों फन खालामोलै मानसिफोरा मारै हमनो ना मानो इरि जालाय लांबायलै बेटे दे हमनोसै दे सोरबा कुरमा बागिफोरबो जानो हानाय हेल' आदा या माखासे सिख्लासो दङ सोरलै नों आदा मेन्टेल ना नोंगो दे नोंलाय सोर जाखो उनाव मिन्थिलांगोन दे आदा आं नोंनो मोनसे गोनां बाथ्रा खोन्थानोसो फन खालामदोंमोन मा खोथाले नोंखौ लोगो मोनबाथाय खोथासिगोन दे आदा नोंनि नाम्बारखौ नागिरै नागिरै दिनैसो मोनानै कल खालामनाय जाबाय नोंनो माखासे गोनां खोथा फोरमायनो दं आंहा पाग्लि जाबाय नामा बाङाय खोथा सम सोर नोङो मानो ओरै जाता पेता खोथा बुंदो आदा नोंखौ फोथाय एक्चुअली आं नोंखौ फेसबुकाव नुनानै नोंनि बडिफोरखौ नुना जोबोद लाइक खालामखुमाबाय थायोमोन दिनै गोसोनि खोथाखौ बेसे लाखुमाबाय थानो होननानै नोंनो फोरमायबाय बिदिनो नोंनि कन्टेक्टखौ नागिरै नागिरै मोननानै कल खालामहरनाय जाबाय हिरि नंगौना नङा रखमसो मोनलाय लांबाय आं बेटे मुवानिफ्राय हरदों नोङो जारौआ आं नाथिया फारानिफ्राय हरदों आदा नों आंखौ सिनायनाय नङा नाथाय आं नोंखौ सिनायखुमायो रखमसो नामा मुवानिफ्राय मारै नाम्बारखौथ' मोनखो बेफोरखौ उनाव मिथिसिगोन दे आदा नों आंखौल' दिनै लोगो हमथारलाय अननानै प्लिज दिनैनो बयाखा लाजिखांनाय मोनोलै आङो रखमबा मिथिगोन ना सिग्ला लोगो हमफेराखै आङो दे ना आदा अननानै लोगो हमनो फैथार दे आदा प्लिज आं नोंखौ लोगो हमनो लुबैथारदों जागोन दे रखमबालाय मुवाथ' लोगो हमनांगो बै नोंसोर गामि खाथिनि दैसागुरिनि दंफां सारि सारा थानायाव फै आदा दे गारलांगासिनो आं होमबालाय हायलि नोंबो मोरला माथो सानदों आंखौलाय नोंलाय माल्टि टेलेन्टसो आंबो खम बुस्थु नङा नोंबो मोरला फैमारगोन नास्लायो फैमारगोन मबाइल गोदान लानायनिफ्रायनो सिग्लानि फन खेबसेबो फैफेराखैमोनलै बेटे दिनैबा मारै माबोरै फैनानै फन फैखोले बा रखरा आंहानि बडिखौ नुनानै गाहाम नांनानै गसरथ'दों रखम बाथ' आंहानि बडि खालामनाया दैयाव थाङाखै दसले हिरि माखार माखार अखारना थांनोसै लाइफआव गसरथ'नो मोनफेराखैमोन दिनै आरो हारसिं बिरना फैदोले फैमारगोन एक्साइटेडानो मा जाबोलायगोन दा बे आइलाय फैदानो खोमा आसला फांल' फैदों नोंसोरसो दं दहायावलाय मा मुराथ' खालामदों नोंसोरियावलाय दंलै ओरैनो जिरायना मेन्टेल नोंलाय माथो खालामफैदों बेयावलाय हिरि नोंसोर कासे मानसि नुदों नामालै इयाव नोंसोर मोदला मानसि माबादि मानसि सेंग्रा ना सिख्ला सिख्ला कासे लागाल'नो फैदोंमोन र' इयाव नामायगासिनो आं हिरि इयावनो दङ होन्दोंमोन मुवा थांखोबा बेखायनोथ' आसला दिनै बेलेग ग्रुपाव फैदोलै टिपटपनो टाइ कट गानबोलायदों माथो टाइ कटखौबो भारा लानासो गानब्रबना फैबावलायदोंमोन गैया माथो सिख्लाया इयावलाय हिरि फन खालामनि र' निनामुनि थांबाय खोमा आंनासो गुसुंग्रासो नामाले नोंनावसो गाबदो दख खालामोखौ कि जानायफोरा इसोरनो गायो सोर सिख्ला गोदायलायनो थिननाय हेपि एप्रिल फुल मेन्टेल मा रखमनि मानसिफोरलै इसोरो ओरैबो खालामनालै मानसिखौ जाम्बा नोंलाय मिथिया होमबा दिनै 1 एप्रिल होननानै एप्रिलबो खालामखायो होननानै मुरा आंबो बावबाय आरो इयो सिख्लानि माथोजों सिख्ला रायलायबा सोर बिसास खालामना जानो कुनु दिन रावजोंबो गोसोलायफेरनो मोनाखै नालाय खांग्रां खुरुब फैदों खोमा माला लोगो मोनगोन होननानै सालामोखौ कि जानायफोर गाहामसो बुंदों बिसि खालामदो बिसोरो फिसाया पारफिउम गोदान बायनानै फनबो लायदोंमोन मा रखम जाखोसै गैलालै ओरैबो खालामो नालाय मानसिखौ बया अपमानलै बेटे जानो सुग्ला जुमना थांगोन जेबो नङालै गिनाङा रायजाबा आं मिथिया रायालै नोंल'
बायदि खालाम ओइ बाबा बाबालै मामि आबौ ओइ गिरनो थांनो दासो संफैबाय खोमा सासेया रिपेलाय गासिबो आं माला दोननायसै मा सोर गथ' बेलाय ओइ गथ' नङा बाबा बिहामजोसो जागोन बियो बिहामजो लाबोबाय आं मा हिनजावखौनो लाबोस्राबायलाय माफा हिनजाव लाबोबाय न'नि गैला सेस मा नंगौना नङा सोर मा गोदाव सोरावहाय बिफा थरला एसे मा जाखो बोरैबा गोसो जाब्रबनानै लाबोखाबायलाय सुनि गथ'आ मा खालामो बियो आफा आयै हनै नायफैलाय हनै मा जाखो सामथाय फिसा मा जाखो माने नुवाखै दानो हिनजाव लाबायनो सासेया बेखौ नुनानै बिफाया फिट जालायलांबाय मा माइफोरा आबौ गनायदोब्रा आबौ दा जाबाबो उनाव जाबाबो जागासेखा मा आफोद मावखोलै नों फिसा बिफा मा जादों बोरो बिफा दैखौ एसे सारनांगौ आयै फिसा आयै बाराद्रायसो जाबाय नामाब्रा आंनालाय थैबा सेसलै आं बार जल्दि दोनैफिन सोर गथ'खौ बबेनि खनखानानै लाना फैदों नोंलाय हा दोनैफिनला आङो लाबोखाबायानो ओरैनोबाबो बरनाम जाखासिगोन मालायनि फिसाखौ कुकुर गथ'आ गावनो मैया दाख्लैसो दाउदैनिफ्राय गफायथारदों दानो बहुत दाउजो नागिरदोंलै बे बोसोरथामसोनि उनाव हाबाखौ होबाबो जागोन दे लाबोखाबायानो आरो गना लायदोलै बिमा मानिबा हिनजावनि गरम जादों बे आलाय बुनो लां खुलुमनाय सोर बेखारनि फिसा नोंलाय मा जालामोनलाय एथ' उन्दैयावनो हाबा जानो फैलाबायदों हा नोंसानि मैथा खावब्ला लाबोबाय नालाय फैबाय आंखौ बेलथा होगोनलै बिसोरो मैया दाख्लैसो गाइखेर गारनाय गथ'फ्रानि माने रोंगौमोनलै बिसोरो दा लाबोखायाबा उनाव ब्रेकआप जालाबायनानै मोनाबा बेखायनो लाबोखाबाय आरोलै गना लायदोलै बिमा दाख्ला साख्ला बिखुं बेब्रा होजोबलां एप्रिल फुलसो खालामदों आङो मानि एप्रिल फुल बेलाय सेसलै बिमायानो खाथियाव दंमोन बुंफ्लांबाय बुरबक आबो दिनै एप्रिल फुल फार्स्ट एप्रिलाव थगायो मानसिफोरा थैथांबावदो दिनै 1 एप्रिल ना थगायबानो बिदि थगायबाय मानसिखौ गोथां गोथै दानो हिनजाव लाथ'वा माथोलै आङो ओरैबा 100 जनसो एक्स गालांनायनि टारगेट दं आंहा ओमफ्राय सोरथो जाखो बे गथ'आलाय क्लासमेटसो इयो आंनि हायद्रागुरिनि गायदे नोंथांनो मैथा खावब्लाया एप्रिल फुल खालामनो होननानै लिंबोदों आंखो दसेनो धुम दाखाल ट ट प ट हामबालाय फै